जोंना थास'बिबार जों अमाजों देखायगोन दा थास'बिबारखौ दै गुदुङाव होनोसै एसे मा होननानै दिखांना संखां 3, 2, 1 welcome back to channel नोंथांमोननि चेनेलखौ सपोर्ट होनाय थाबाय दिनैनि भिडिअ'आनो जाबाय नोंथांमोना मिथिखाबाय थामब्रा नायनानै दिनै जोङो थास'बिबारजों अमाजों जागोन आरोना बिराद गोबावजों खनसे सोरगोफोर जेरावबो बारथ'वाखै आरोना थास'बिबारा ओमफ्राय जोंनावनो फार्स्ट जोंनो जागोनसै आरोना स्टार्ट थास'बिबार फार्स्ट टाइम एनार्जि जालायबाय जोंना थास'बिबार जों अमाजों डिस्क' रायजोफोर डिस्क' मोनजासिगोन जोंहालाय थास'बिबार फार्स्ट टाइम अमाजों थास'बिबार फार्स्ट टाइम बेबो अमाजों एनार्जि वाव ओइ थास'बिबार जाख्रुबग्रा नुखायो थोस नै बेंगालरनि माइआ बोथोर गैयै माइ मेसेङावबो गायजायो दैज्लाङावबो गायजायो बे एखे माइखौनो गायो लोगोफोर रग' लखानै खिन्थु माइखौ जायादै बिसोरो डाइरेक्ट केरेलायाव फानहरो मेसिनखौनो हानोसै ओइबासिनो सुनोसै ओइबासिनो थिखांनानै ब्लड केरेलायाव फानहरजोबो बिसोरो नै माइयावनो दाख्लैनि बारजों माबायदि गुलुंनानै माइयानो लस जाजोब्बाय लोगोफोर नै जाख्रुबसै अमाखौबो लाबोखाबाय थास'बिबार दिनै ना ओंख्रिया एनार्जि माननायखौ बानलुआ देखायगोन दा रुंबाय Cameron này có bên được à? Không dùng ạ. Đã, này thác vào đông. Dia omas petang. Dia naik guys malam menjadi. Này, थास'बिबारखौ दै गुदुङाव होनोसै एसे मा होननानै खांखो नोङो दिखांना संखां Thích hả? Jangan jenis jangan buy smoothie mairong 100 rupees no 1 kg.
ไว้หน่อยนะเนี่ยว้าวMwnjabai nơi Christine có vậy sẽ dán lúc mình khóm lúc sôi bắn ra vậy Oh my god. Say 아버지 타수비bar goboजों खनसे Ayo, jangan lupa. माबा बाथोन Mesti ada jangan lupa tinggi. Atas, mesti ada. Oh. Ơi. Được kan sekali. 3 2 1 ขึ้นรับแล้วมันลาคันคันเดือดมันจีดไงรอดิเซน Lihat lo, tas mana nak? Các bạn làm bằng xin các là Lihat dek tahu kira.